मा सियाल गोथां बेलाय फाग्ला फाग्ला सियाल गोथां थायो नामा माखौबा सियाल गोथां नों आंथ' खोनाफेराखै सारा पृथिबियाव आङो सियाल गोथां होननाय माने निला हियाल ब्लु फक्स बिटिसिआव दंबा बिथाङा प्रिजार्भ खालामनानै दोनथों बेखौ वार्ल्डनि मानसिफ्रा नायगोन वार्ल्ड माबा फरेस्टनि मिनिस्टार हिसाबै नङा होमबा बे बिथाङा गरमजों मुंफ्लांदों जानो हागौ न' दाउट बिथाङाबो गोरों गोरा मानसि मिथिखागौ खिन्थु बेना गरमजों बुंनाय बेखौ आलाय माथो बुंबावनो आरो गोसो जानानै बुंथारदोंब्ला बिथाङा बे बिटिसि एरियानि हाग्रानि गेजेराव दंब्ला सियाल गोथाङा प्रिजार्भ खालामनानै दोननाया दरखार दं रिभिनिउ मोनगोन वार्ल्डनि मानसिफ्रा नायफैजोबगोन आंथ' खोनाफेराखै ब्लु फक्सखौ नोंसोर खोनादों नामा खोनाफेरबाय हो बेथ' बे गरमजों बुंनाय बिजेपिआथ' माब्लाबाबो हाग्रा दंस' खालामा फरेस्टखौ प्रिजार्भसो खालामो आसाम सरकार भारत सरकार स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसो जोङो बिराद बिफांसो गायो मारै फोजोबनो जोंथ' फोजोबनायनि लामायाव जों बिजेपि खालामाखै जोङो डेभेलपमेन्ट जोङो भारतबर्षखौ मारै बासायनो आरो जोङो डेभेलपमेन्टखौ मारै खालामनो हायो बे उद्देश्यखौ लानानैसो जों बिजेपिआव हाबदों आरो बिदि दंफाङाथ' ओरैनो बुंनो थाङोब्ला सिगांनि बादि गैखाला थेवब्लाबो बिजेपिआ बेखौ हमथानायनिसो आखायाव लादों खुनु बिदि हाग्रा फोजोबनायनि जेबो उद्देश्य गैया बिजेपिआ